Abzanama fैगासिनो मा आंगुर फिथाइ जानो मोजां खोनायाखैलै र खोनायाखै भाइरेल जादों हाय abzanama फैगासिनो फ्रेन्ड्सफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय आरो थ' आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो आंखौ हेफाजाब खालाम आरो आंनि चेनेलखौ लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो थ' बिदिबा भिडिअखौ नायलांदो abzanama फैगासिनो बिसोर बोरमा फान्थि आरो सैमा बांग्रिफोरा माने गावसोरनो आंगुर फिथाइ दंनो आपेल फिथाइ दंनो बेखौनो फ्रियाव जानो लिंदों आरो जाम्बिफोरा आंगुर फिथाइखौ ओरैनो फ्रियाव मोना जाम्बिफोर मालाय बाजार हाथायाव फाननानै दाम गोसानि बायनानै फैसा रां लायो नोंसोरनिया जाम्बि फ्रियावनो जासि होमबा धाद बिदि जानालै दाथ' माने रामजान मोनफैदोंना माने रामजाननि थाखाय नोंसोरनि फिथाइ सामथाइ माने आंगुर फिथाइ आपेल फिथाइखौ बायगोन आरो दाम गोसा होनानै बायगोन आरो थ' नोंसोर जाला माला दाम खमावनो फाननाङा जानोबो गोथाव जागोन ना नोंसोरनि आंगुर फिथाइ बा आपेल फिथाइया माने मुस्लिमफोरा बिराद जागोन आरो गग्गा गुगि जागोन आरो दाम गोसायाव फानलै दाम खमाव फाननाङा आंगुर फिथाइफोरखौ फ्रियावनो मोनो नामा जाम्बा मालाय बाजार हाथायाव इमान दाम गोसानि फानो नोंसोरनो फ्रियावनो जानो लिंहरो धाद बिदि जाया नोंसोर हाग्राबारिनि मै फालांगि ना नोंसोरखौ खोमोन गैयि मोसाफ्रा हाग्राबारिनि खोमोन गैयि मोसाफ्रा बारसोमगोन माने खोमोन गोनां मोसाफ्रा जाबोनायसो नङा नोंसोरनि आंगुर फिथाइ आपेल फिथाइखौ माने मोख्रा बा बान्दरफ्रा अरनबारिनि मोख्रा बान्दरफ्रा नोंसोर आपेल फिथाइखौ जाया आंगुर फिथाइखौ जाया खोमोन गैयि मोसाफ्रासो जागोन बारसोमनानै जाला माला ओरैनो फ्रियाव होयोना नोंसोरो धाद बिदि जानाङालै आरो नोंसोर सोर मा इउसलेस बाथ्रा बुं नोंसोरो जाम्बिलाय नोंस्रा बिमा बिफा बिदा फंबाय फेमिलि गैया नामा नोंसोरो साल्ला लाजिनाय गैया नोंसोर साल्ला बेफोरबायदि अर्स होनानै माने रिल्स भिडिअ बा माबा भाइरेल जानो नोंसोर लाजिनाय गैया थाद एसे लाजिनो सोलोंलै जाम्बिफोर दाथ' माने रामजान सोलिबाय थादोंना रामजान माने मुस्लिमफोरनि रामजान सोलिबाय थादों थ' बेयाव बिराद दाम मोनगोन आरो आपेल आंगुरफोरा माने प्राइसेसा माने बाजाराव मार्केटिंआव थांबा माने बिराद प्राइस होना बायगोन आरो बिसोरनिखौ नोंसोर बाजाराव थांनानै फाननि माने ओरैनो फ्रियाव होनाङा जाम्बि सिख्लाफोर सैमा बांग्रि बोरमा फान्थिफोर ओरैनो आपेल आंगुरखौ मोनजाया ओरैनो मोना आरो नोंसोर बाजाराव मार्केटिंआव थांनानै फानि नोंसोरनि माने मुस्लिमफोरा रामजान सोलिगासिनो दङ नोंसोरनि आंगुर आपेलफोरखौ माने बायनानै जागोन आरो बिराद दाम गोसा होनानै बायनानै जागोन माने केजियावनो 1000 2000 होना जागोन आरो आंगुरखौ बिसोरो माने ओरैबायदि जागोन ना बिसोरनि खुगाया ब्लाव ब्लां ना इसोरनि खुगाया मोनबाथाय आंगुर फिथाइखौ ग्लब मन'गोन आरो आपेल फिथाइखौ मोनबाथाय ग्लब मन'खागोन आरो बिसोरनिया गग्गा गुगि जागोन आरो थ' बिसोरनो फायनोथां दाम गोसा मोनगोन खोमोन गोनां मोसा बा खोमोन गोनां जिब जुनारफोरा माने बिसोरखौ नुनानै खुदै ल'ला गवा हाग्राबारिनि माने खोमोन गैयि मोसाफोरा नुनानै बिसोरखौ माने खुदै ल'ला गगोन आरो खोमोन गैयि मोसाफोरा बिसोरखौ नुनानै खुदै ल'ला गगोन इसोर लिंहरना लादोना बिसोर गथ'फोरा जाबाय दा फरायफुनाय बैसो बा फरायफुनाय माने स्टुडेन्टफोर नोंसोर माने क्लास 10 क्लास 9 बा माने कलेज लेभेलाव फरायनाय आरो नोंसोर माने गावनि आखल आखुखौ दानांगौसो नोंसोर मोजां माने रिल्स भिडिअफोर बानायनांगौ बे इउसलेस बाथ्रा होननानै नोंसोर रिल्स भिडिअ बानायनानै भाइरेल जानो साननाया बे मोजां जायाखै आरो नोंसोर मोजां आखल सोलों बा माने फेमिलिफोरखौ रिसपेक्ट खालामनो सोलों नोंसोर माने फेमिलि दङ माने बिदा फंबायफोर दङ आइ आफाफोर दङ माने न'खरनि मानसिफोर दङ आरो गासैबो बाहाय बाहागिफोर दङ थ' बिसोरखौ रिसपेक्ट खालामनांगौ जाम्बिफोर सैमा बांग्रिफोर बोरमा फान्थि सैमा बांग्रिफोर